नोंथांनाव आं फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै सोंनो नागिरदों। 5 नं क'क्राझार लकसभायाव देग्लाय बोसोराव नोंथाङा सोरनो भट होगोन? देग्लाय बोसोराव सिगांनि बेलाया बेलेग। देग्लायनि बोसोराव आं एबसुनि सापर्टार। एबसुआ जायखौ इउपिपिएल दानानै होदो, बे इउपिपिएलनि बिजाथि बिथां उरखाव गोरा ब्रह्मनोसो आङो भटखौ होगोन। आरो आं मानो होगोन? इउजि ब्रह्मआ एसटि होबथागोन आरो बड'लेण्ड सोरजिगोन। बेनि थाखाय आङो इउपिपिएलनि बिजाथि बिथां उरखाव गोरा सारनोसो आङो भटखौ होगोन। आं जाबाय गामिनि जाम्बा मानसि। आङो खुनु राजनितिकजों आंहा जेबो लोब्बा गैया। राजनितिकजों आंहा जेबो खोथा गैया। नाथाय आङो हाग्रामाखौ बुंनो नागिरो, साबधान, बर'नि सोमोन्दै, बर'नि थाखाय माब्लाबाबो हेंथा दाबुं। बड'लेण्ड जाया होननानै नोंथाङा माब्लाबाबो दाबुं। आरो जोंनि बर'नि दाबिखौ बिनो गारै सोरनोबा एसटि होनायनि खोथाखौ दाबुं। बेखायनो जोंनि बिखाया गाबखांदों। जों दिनै राजनितिक खुनु जों मिन्थियाब्लाबो, नाथाय जोङो राजनितिकनि खोथाखौ जोङो बुंनो गोनां जादों। नोंथांमोना सोंफैनायखाय आं बुंनो गोनां जादों। नाथाय बे जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियाव आरो ओरैबायदि ससियेल मिडियायाव नुनाय बायदिब्ला आरो रायजो राजाफ्रा बयबो सावरायसोदो, इउपिपिएलनि बिजाथि उरखाव गोरानो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहा होनांगौ होननानै दिनै गामि गामि बयबो रायजो राजाफ्रा सावरायलायदों। जों जेरै खामानि मावनायाव, जों सक बाजार हाथाय बाजाराव थांनायाव। नोंसोर गामियाव माबायदि गोहोम खोख्लैगोन? जों गामियाव 90%, जोङो 100% खालामनो हाला। मानो होनबा बाथा देवानि सानैसो दं। बिपिएफनिफ्राय ओरैनो खिथु खिथु फैसा खुस्रा गलांगोन खोमा होननानै साफा सानै बेबायदि सानग्रा मानसिया बिसोरनि खिथु खिथु थाफानानै नांगोलजों गिदिंदों। नोंथाङा फोथायनाय दं नामा इउपिपिएलआ जुदि बड'लेण्डनि खामानि मावहैगोन होननानै? आंहा हैगोन ना? फोथायनाय दं। आं मानो फोथायनाय दं? आं एबसुखौ फोथायो। एबसुआ दिनैसिम गोदोनिफ्रायनो जाथिनि थाखाय थांना थानायनि खामानि मावबोदों। एबसुआ सोलोंथाइनि खोथा बुंबोदों। आरो एबसुआ बिदिनो जोंनि समाज थासारिनि बागै गोबां मोजां मोजां खोथा बुंबोदों। बिनि थाखायनो आङो एबसुखौ फोथायो। बेखायनो एबसुआबो एला खेला नङा, जानला मानला मानसिखौ केन्डिडेट होआ। बेखायनो आङो एबसुखौ बुङो, एबसुखौ आं फोथायो। हाग्रामानि सायाव नोंथाङा मा बुङो? हाग्रामा महिलानि सायाव? हाग्रामायाथ' बियो सासे जाम्बा होनना बुंनांगोन। बियो ओरैबायदि जाम्बा, माने गावनि हारिया जोबस्रांलांनायखौबो बियो मिथिला, गावनि हारिया थैलांनायखौबो बियो मिथिला। बेखायनो साबधान, बर'नि हेंथायै दाबुं। नोंथाङा गादियाव दङब्ला आरामै था, खिन्थु बड'लेण्ड बिनो हायाबा नोङो सिरियै था। आरो नों जुदि बड'लेण्ड मोनहांनाय समाव नोङो दा बिदि मोना, जाया, नाङा बे खोथाखौ दाबुं। नोंथांमोना थाखा फैसा जाबाय, आरामै नोंसोरो बिनो हायाबाथाय रायजो जा, न'खराव थानानैनो, गावनि सिथ्लायाव थानानैनो। नाथाय जोंनि मोनहांनाय समाव माब्लाबाबो हेंथा दाहो। साबधान।